हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोजोब्बाय। ओमफ्राय लोगोफोर आङो गरेस्वराव थांनि आरोना मोनसे फिसा खामानि दं बे खामानिखौनो मावफुंनो थांसै आरोना गाइसमोन लोगोसेनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थांफादो आरो भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदे लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननिखौबो आंबो खालामनो हागोन आरोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला नोंथांमोना खोन्थाहरदो आंनो कमेन्ट्सआव। ओमफ्राय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट गासिखौबो खालामजोबदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। फाइनेलि लोगोफोर जों सफैमारबाय नै उर्वशी एक्ट्रिस मोननाव नैया उर्वशी एक्ट्रिसआ। ओमफ्राय उर्वशी एक्ट्रिस मोना नैया बेहाय ओंख्रि संदों नैया अमा बेदरजों मैथा गोखाजों मैथा गोखा माने मैथा बांगाल। नै आंखौ रान्दिनि खालामदों आलासिखौसो रान्दिनि खालामदों आरोना बिराद बादुलि नै मबाइलाव बेस्थ'। नै अमाया बयलारसो बोरैथो अमायालाय नै अमाया लोगोफोर जि गोथाव जाखागोन मैथा बांगालजों जाखानोसै आरोना। अमा बेदरखौ एवबाय नै संग्रायाबो देन्जारसो सौकाया। नै ओंख्रिया होबाय औ होबाय। ओंख्रिया गोदौबाय थाथोंसै ओमफ्रायो माखासे बिसोरनि न'फोराव मा दङ मा गैया देखायनोसै आं नै। बायला नङा दे टाउननि नालाय नै आलासिनि न'आ गरेस्वर टाउनाव आरोना लोगोफोर। नैया सासेया उन्दुना दं बैथिं नैया जोंहानि आदैया थाइजौ खाजि खालामगासिनो मावथिथार। नैया मादैया बेनि मादै नै नाय नोंथिं थाइजौ खाजि जानो थिनबाय जोंखौ आलासिया। ओमफ्राय जों जानोसै आरो दा नै नायदो जानायखौ। नै लोगोफोर बाहेराव नायदो आलासिनि न'खौ माबायदि। नै बिथिंजाय सेमफ्रें फिथाइ दङ नै सेमफ्रें थायदों आरो नै बिलाथि सेमफ्रें। बिथिंजाय फुख्रि दं हनै ओमफ्राय बिथिंजायबो न' दंबावो आरो नै न' पाकानि। नै बैथिंजाय लामा दं न'खौ गोदान लुहांदों आरो। नै बेहाय जिथुका दंफां दं जिथुका मैथा बांगालबो दं हनै। नै सिलिका दंफां बेयो जा मोजांखा सिलिका दंफाङा। ओमफ्राय आलासि मोना नै न' लुगासिनो आरो नै न'आ कमप्लिट जायाखै न' गोदान लुहांनाया हनै लोगोफोरनो आं नायफैदों आरोना न' गोदान लुनायखौ जाजोबाखै दासो लुहांदों आरो न'खौ।
जुबाय एक्ट्रेसा नै दैबो सिरना होबाय नै Puro baru mana ya? Lah, ini apa sih? Kalau saya nggak terus cuma kalau nggak gitu. Nggak ada ya. So लोगोफोर दायो जोङो जाखांबाय गोबां बुस्थु जाखांबाय जाखांनानै ओमफ्राय दा गोबां खोथा सावरायबायबो बिदिनो आलासिजों ओमफ्राय दा थांनो ओंखारलायबाय दाबसे जायगायाव आलासिया थांलायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला बे आलासिया गरेस्वरनि आरोना बोथियामारिनि जों थांसै दे बाय बाय लोगोफोर न'से आलासिनियाव सफैलायबाय ओमफ्राय नै बोरमा फार्म दङ आरोना बोरमाया बिदि थायो आरो बिसोरनिया fai mana nang ni fai nak kebanai kai omak sebenarnya aja fai so guys menai सासे सिख्ला hello guys फाग्लि ग्रेसनदो मानसिखौनो मा खालामदो मा होनदो लोगोफोर नै अमा फार्म नायनो फैदों जोंनि गुमैमोनना ओमफ्राय सोरबा बायोबा अमाखौ फानोनो आरोना लोगोफोर नायदो नै अमाखौ मासेयावनो 15,000 नांगोन बेखौ सोरबा बायोबा खोन्थाहर लोगोफोर कमेन्ट्सआव ओं नंगौ नों फानगोन ना फाना मानो फानगोन ना फाना नै बिथिं टार्कि दाउ दङ हनै बुन्दाया माबेसे दं नै बिथिं अमा बुन्दाया गिदिरथार बुन्दाया अमा बुन्दा नै बेसेबां गिदिर आयौ गिलुलुनो बेसेबां गिदिर जायो आरोना लोगोफोरनिया अमाया सोरबाफोर बायनोबा फिसाखौ बिनि जोलै आरो बिनि बिमाया दाख्लैबावै बे पाकायाव पिस्लायनानै आथिं बायबायनो आरो आथिं बायनानै फाननो गोनां जाबाय दा बिमा गैला बिसोरनिया मावरिया जाबाय बायनोबा खोन्थामार लोगोफोर सोरबाफोर आं ओरैनो बुङाखै फानमारोनो मासेयाव 15,000 करि मा अमा होनो अस्ट्रेलिया अमा होनो लोगोफोर नै बेसेबां गिदिर जाखायो नै देरबाथाय अरो नामा बे अमाया जि गोजौ नायलाय नै हाथि फिसा बायदि बेखौनो 15,000 फाननांबाय बिमाखौ अरगोनसो आं नै गिगोनलै आं बे अमानि मालिका अमानि मालिका ओइ अमानि मालिक बेसे नांगौ बैयाव सासे दंबावो नै अमानि मालिका नेगासिनो माथो फार्माव आरो हांसोखौनो सोआखै नै मा नायनो इसोरा बिराद गोनांथार माहाजोन जाथारबाय जोंहा आब'मोना नैया मैथा बागान दं बिथिंजाय नै हांसो लांफैदों आङो हांसो लांनोसै मानैसो हमनानै दा जानो थाखाय नै हांसोआ जोलै लांलायनोसै आंनिया मासेबो जोलै गैला लोगोफोर नै लोगोफोर जोंनाव मनालिसा एक्ट्रेस जानो थाङोनो जोंनि बाबुला फिल्माव सोरखौ माला माला ओंखायनोथ' बेसे गोबाव जाखो मिथिलायला नामा मा नाम खोन्थादो आंनि लोगोफोरनो नैया दे खोन्थादो लोगोफोर बियो ना जोंनि एकदमबारे फिल्माव जि
फिल्म खालामनो लुबैनो बुंबाय थायो आरोना ओमफ्राय दा थांसिगोन आरोना मालाबा सम मोनोबाथाय थाङा थांगोन दे लागोन दे थां मालाबा नाबोदो कारेन्ट थांबाय बन्द खालामना हाजेवा लोगोफोर जोंहा बिब' भागिन आं साथामजों रायज्लायगासिनो मेल सावरायगासिनो आरोना बेसेबा गोबाव जाबायमोन लाइया ओमफ्राय नै आंनिफ्राय फैसाखौनो लाखिलायबाय जोंहा माबाया भागिना ओमफ्राय नै आंनिफ्राय दखना लांबाय दाबिया मैया नैया हांसो बायनो फैदों आं बिसोरनियाव हांसो बायबाय माब्रै मा खानायखौ इसिमालाय नोंलाय हाजेव मा खबर नोंहालाय माला हाजेव लोगोफोर बेखौ फैगोन माबायाव लांसिगोन आरोना मागोआव दरायानो मुनिफ्राय हाबा जानबा फैदे लोगोफोर मा नङा दिनैयाव आं एसेबां बिस्कुट जाजोबनो हाया मोनसेल' आंखौ सिनायना सिनायाखै आबै आंखौ सिनायना सिनायाखै सिनायदों आंनि गिर्जारु नुबाय नंगौ आंना बुरिबाय गैला बुरैयाखै दे सिख्लासो मानो बुरैनो लोगोफोर जोंहानि आब'नि बिबै आरोना जोंहानि गुमैनि बिबै जायो आरो बियो ओमफ्राय आबैया एकदम माबाया बैसोआ एसे बैसोआनो जाखांबाय 100 बोसोरसो जाबाय आरोना आबैया नै आबै आरो थियामोन नोंखौ देनां नायनांगौलै नोंखौ देनां नायनांगौ जानायाव थांदिया गावा आलासि जानो थांनो हायाबा थांबा बायनायो लांनो फैनोबा मानो थाङा आइ जयजा आइ सामाय फुदुंनाबा मा जायो लोंखांबाय आबै जों थांनो जाबाय न'आव थांसै आइ नंगौना नङा नंगौ थांसै मा न'आव आं न'खरबायदो थांसै नै दादाबो फैदो मा दादाबो फैदो दादा ओइ हांसो लांनो फैदोंमोन नोंसानाव हांसो जोलैनो ज' थांसै आबै थांसै मोनाबाय बारा थांमानसै खारे थां दे लोगोफोर बियो आब'नि बिबै जायो आरोना एसे खिथिबाय नोंसोरनो सोरखो न' थांदोंमोन मरिपारानिया ना नोंखौ मोजां नुदो बियो भागिन बियो आब' फिसा बियो आब' गिदिर थांसै जोंहा जोंनियाव मालाबा थांदे आब' नै जोंहानि आब'जों आंजों मोखां माबायदि नायलायनाया एखे ना लोगोफोर एखेथ' र' खामब्रें बुरैबाय बिब' आङो बिनानाव दालि बिनानाव आङो मालाबा थां जोंनाव आलासिनो ओइलाय थाङा इयो मानो थाङा हाजोआव थां मालाबा गरेस्वर मोनफैबाय लोगोफोर दासिमबो सहैयाखै मोनालायबाय नै